खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 16 मे 2025 मायथाइ एबा 1 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। नोंथांनि उदार आखुआ दिनै गोबां रंजाथाव बुब्लिफोर लाबोगोन। सोरबा सासेया गेदेर सानथांखिफोर आरो सानस्रिफोरनि गेजेरजों नोंथांनि गोसोखौ बोनो हागौ। जायखिजाया रोखोमनि रां थिसननायनि सिगां बै सुबुंखौ मोजाङै नायबिजिरना ला। दिनैनि साना खुसिजों बुंफबनाय जागोन, मानोना नोंनि जिउ लोगोरिया नोंथांखौ रंजानो थाखाय गासैबो नाजागोन। मोजां मोननायनि गोहोआ नोंथांखौ मोजां मोननायनि जाहोन होयो। जिउ राहायारि महरै दिनैनि साना पजिटिभ जागोन। बेनि बांसिन मुलाम्फा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि गेजेराव बे राशियाव जाय फालांगियाव दं, बिथांमोनहा दिनै रां मोननायनि खाबु दं। लोगोसे जायफोरा साख्रि गैजायै, बिसोर दिनै साख्रि मोननो हागौ। गावखौनो फोथाय। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनसे मोजां रेस्टुरेन्टआव मोनानि जानायनि थाखाय थांनो हागोन। थानसालियाव गावनि खाफालाव दां, बेयो नोंथांनि गावखौ फोथायनायखौ बांहोगोन। नोंथाङा नोंथांनि बादायगिरिफोरनि सायाव देरहासार जागोन। राङारि लेनदेनफोराव दर-दाम खालामनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मिथुन राशि। जुदि नोंथाङा दिनै बबेबा समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो सानदोंब्ला थारैनो थां आरो गावखौ खुसि लाखिनो थाखाय बेनि मुलाम्फा ला। मोनसे धोरोमारि दावबायनायनि मोनसे बिथांखि बानायनाय जागोन। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै जोबोद खुसि। नोंथांनि हाबाफोरनि फारसे नोंथांनि बावसोमनाय नोजोरआ जाफुंसार लाबोगोन। गारिनि बिगोमाथियाव गोजोननाय मोननो हागौ। दिनै खामानि मावनायनि आबहावाया नोंथांनि खामानिनि जायगायाव मोजां जागोन। गोजौ मावख'गिरिफोरा गोजोनगोन। टास्कफोरा जाफुंसारै आबुं जागोन। दिनै सैथो बुंनाया नोंथांनि खामानियाव जाफुंसारनाय लाबोगोन। नोंथाङा सोलोंथायारि नाजानायाव जाफुंसार जानो हागोन। राङारि आयदाफोरा सानजेर जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। सोरजिलु हाबाया नोंथांखौ गोजोन होगोन। गहेनाफोर आरो गोजाम मुवाफोराव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन आरो जौगानाय लाबोगोन। बांद्राय लोगोआरि सिनाय मोनै सुबुंफोरनिफ्राय थोजासे जानथाय लाखि। मोजां मोननायनि मोनदांथिया मोनदांथिनि बायजोआव, नाथाय दिनै नोंथाङा मोजां मोनलायनायनि बे निसानि माखासे नुथायखौ नुनो हागौ। नोंथांनि गोसोखौ सैथो आरो थोंजोङै लाखि। सुबुंफोरा नोंथांनि थिरांथा आरो गोहोखौ बाख्नायगोन। हरखाब दावबायनायनि जाहोनाव नोंथाङा गुलाय-गुजाय आरो नारसिननायाव गोग्लैनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनि सानखौ मोनसे समायना सोमोनांथावजों बानायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। गावजों सैथो था, मानोना बेबायदिनो नोंथाङा मोनफ्रोमबो थासारियाव खुसि थानो हागोन। लोगोसे दिनै गुबुनखौ जोथोन लानो थाखाय गावनि लुबैनायफोरखौ बावसोमनाङा। बेनि सोलायै नों जायखौ मोजां मोनो बेखौ खालाम। बेलासिनि समा नोंथांनि थाखाय जेंना गोनां जानो हागौ, नाथाय यगा सोलोंनानै नोंथाङा नोंथांनि सावस्रिनि हेंथाफोरखौ बारग'नो हागोन। बे राशिनि फरायसाफोर जाय सोरखारि आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दं, बिसोरो दिनै मोनसे कम्पानिनिफ्राय इमेलनि गेजेरजों साख्रिनि खाबु मोननो हागौ। सिबिं लादु बानायनाय आरो बेफोरखौ बोहैनाय दैयाव गोजावनाया नोंथांनि सावस्रिखौ मोजाङै लाखिनायाव मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कन्या राशि दिनै सम्पथियाव रां थिसननायनि थार सम। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरखौ गावसोरनि गेलेनायाव फान्दायगोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खहा सुफुंनाय आरो दाहारफोरखौ जोबनायाव मोनगोन। नोंथांनि पार्टनारआ बावैसोनि गोरोबलायैफोरखौ बावगोन आरो गावसोरनि मोजां आखुखौ दिन्थिगोन। नोंथांनि गोसोखौ गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव लाखि आरो मोजां हाबाफोराव गोसो हो। गोदान थासारिफोरा नोंथांनि गेजेराव गोदान रोंग'थिफोरखौ थुलुंगा होगोन। नोंथांनि समाजारि थासारिया बांगोन। नोंथांनि बिबुंथियाव गोख्रैथि थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। नोंथांनि जिउ राहायाव गोदान लोगोफोरा गोनो गोथो सोमजिहोगोन। नोंथाङा दासिम सहायनांनाय दुखु खस्थ'आ दा मख'जाथाव बान्था होगोन। गोसो गुदुंनि थाखाय अलसिया दाजा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। तुला राशि उफ्रा रांखौ गुबै सम्पथियाव थिसननो हायो। हरखाब जेंनाफोरनि थाखाय नखरारि गोजोनआ हेंथा जानो हागौ। नाथाय बांद्राय जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया, मानोना समआ गासैखौबो थिक खालामगोन। समनि दाबिया जेंनाफोरखौ गोजोनै मोगा-मोगि जानाय। मोजां मोनग्राफ्रा गावजों गाव नखरनि आबेगखौ बुजिगोन। गोब्राब थासारिनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथाङा नोंथांनि कन्टेक्टफोरखौ बाहायनांगोन। आयेनारि बोसोननि थाखाय सासे उखिलनि खाथियाव थांनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि दिनैनि साना नोंनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा थाबैनो गोदान सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ। बयनिबो गोनांथिनि फारसे नोंथांनि गोसो होनायनि जाहोनाव नोंथांनि अनसायनाया बांगासिनो दं। नोंथाङा दिनै मावख'आव माखासे थालांनाय मावथांखिफोरखौ फोजोबनो हागोन, जाय नोंथांनि गोसोआरि ल'डखौ रेजें खालामगोन। बेजों लोगोसे नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ। बेलासियाव लोगोफोरखौ लोगो हमखांनायनि उनाव माखासे गोजाम गोसोखांथिफोरा नुजाफिननो हागौ, जाय नोंथांनि गोसोखौ जोबोद साबसिन खालामगोन। गावनि पार्टनारनो सारि बान्था होनाया गोजाम फारागथिफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। भगबान गणेशनो मोदक बावनाया बेखौ थि खालामगोन दि नोंथांनि गासैबो खामानिफोरा थि समावनो आबुं जायो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। धनु राशि दिनै नोंथाङा मोनसे निराशाबादी सानस्रिखौ बारग'नो नाजागोन। बेयाव नोंथाङा जाफुंसारगोन। लासै-लासैनो नोंथाङा नोंथांनि जिउ गोनां आरो जिउ गोनां गावनिथिं फैफिननो हमगोन। नोंथाङा माबा मोनसे गोहोम गोनां बाथ्रा बुंनो हागौ एबा नोंथाङा जाय बुंगोन बेखौ गुबुनफोरा खोनासंगोन। नोंथाङा नोंथांनि राङारि थासारिखौ साबसिन खालामनो थाखाय गासैबो नाजानो आरो जाफुंसारगोन। गोसोआरि दिदोमथि थागोन। माखासे थालांनाय हाबाफोरखौ थि समावनो फोजोबनाय जागोन। थासारिया नोंथांनि थाखाय साबसिन जानो हागौ। नोंथांनि गोनांथार हाबायाव नोंथांनि गोसो हो। मोनसे जर'खा जथुम जानो हागौ। गुबुननो दाहार होनायाव सांग्रां जा। दाहार लायैया साबसिन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। मकर राशि गोसोआरि गोजोननि थाखाय नारसिनथायनि जाहोनफोरखौ बिबुंसार हो। राङारि गोख्रोंथिखौ होबथानो थाखाय गावनि थि खालामखानाय रां बावजानि बायजोआव थांनायनिफ्राय गोजानाव था। नखरारि जेंनाखौ नोंथांनि गोसो हमथानायखौ हेंथा दाहो। गाज्रि समा जोंखौ बांसिन फोरोङो। दुखुनि बारहुंखायाव गोमालांनायाव समखौ ओरैनो गारस्लायस्लाय जिउनि आयदाफोरखौ बुजिनो आरो सोलोंनो नाजानाया साबसिन। नोंथाङा बबेहायबा जयै बायजोआव थांनानै गावनि मोजां मोनलायनाय जिउखौ फोथांफिननो हायो। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो सानबाय थानाय नोंथांनि जिउ राहायाव सोलायनाय लाबोनायनि बेनो थि सम। बेयो समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि
दिनैनि साना नोंथांनि थाखाय खुसिजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि नखरारि जिउनि आबहावायाबो रंजालु थागोन। सोरबा आंगो लोगोखौ लोगो हमनायनि जाथावना दं आरो दिनैनि साना नोंथांनि थाखाय बैफोर सुबुंफोरजों रायज्लायनो थाखाय मोजां सान, जायफोरजों नोंथाङा सिगां समफोराव गोरोबलायै जादोंमोन। दिनै नोंथाङा गोदान फुंखाफोरनिफ्राय रां मोननो हागौ। जुदि नोंथाङा गावनि बिदानि आथिंखौ दांनानै आरो दिनै बिथांनि बोर लाखांनायनि उनाव माबाफोर गोदान खामानि जागायजेनो, अब्ला नोंथाङा थारैनो जाफुंसार जानो हागोन। मोजां मोनलायनायनि फारसे नोंथांनि लुबैनाया गुबुन सानफोरनिख्रुइ दिनै बांसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि खाफाल बांनायनि इसारा होयो। गोदान नाजानायखौ जागायजेननो थाखाय बेयो नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा सानसे गोसोआरि महरै सावस्रि थागोन। बेयो नोंथांनि हाबिलाफोरखौ बुजिनो आरो बेफोरखौ मोनफुंनो थाखाय गोब्राब नाजानायनि सम। दिनै लोगोफोरजों रायज्लायनायाव सांग्रां था, मानोना नोंथाङा बुंनाय बाथ्राया सासे लोगोनि गोसोखौ दुखु होनो हागौ। दिनै मोनसे गोदान जाफुंसारनायनि थाखाय फरायसाफोरा थुलुंगानायजों बुंफबगोन। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ गोरलैयैनो मावनो हागोन। नोंथांनि गोसोआव मोनसे खुसिनि मोन्दांथि थागोन। नोंथाङा फालांगियाव रांखान्थियारि मुलाम्फा जानो आसा खालामनो हायो। बाहागोदारिफोराव मुलाम्फा जागोन। नोंथाङा बिदा-फंबायफोरजों गुन गोनां सम हगारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।